माथो जोंहा रानिया बबा थांनो ओंखारगासिनो दं नामा? औ टाउनाव बिजाब लायनो थाङोनो। हारसिं थांगोन ना सोरबा लोगोजों थांगोन? हारसिं थाङा लोगोजों थाङोनो। निजिरा सनाथिजों मासो निजिराया ओंखारगासिनो दङ। निजिरा लोगोआ फैबाय। सनाथि फैबाय। औ एफा गोबाव देलायो नामा? देलायाखै माथो थांसै। मा बुंनो? निजिराखौ लोगो मोनबा मबाइल होनांगोन। सोरनि बाथ्रा एरसोनो मोनबावगौलाय? मैया नोंनि मबाइलखौ मोनदोंमोन। थेंक इउ लैथोमा। दिनै मा नुदों इसखौ एरना हैगोन र'। मा जों थांसैबो गोबावबो जाबाय। दे होमबालाय। गासिबो आं नांगौमोनलै। दे होमबालाय बानायना होगोन। माना मोनबा? बाजै! बाजै! माथो आमाइसोसो फैदों। हाय! माथो आमाइसो फैदों। थांनाय जोंनिया सियारखौ लायनानै फै। आमाइसो माथो खौरांमोन? माबासो खोनागासिनो माथो आदै आङो। आमाइसो मा खौरांमोन? माबा माबि खोनाबाय थादों माथो। आमाइसो मा खौरां? आमाइसो मा खौरां खोनादों? एसे जोंनोबो बुंना हो। माथो मोजां ना गाज्रि? नङाथ' नोंसोर बुंबाथाय गाज्रिसो मोनगोन नामाथाय? मोना दे मोना बुं। नोंसोरनि सुथुरजों मदारामनि फिसाला लैथोमाजों नोंनि नोंनानाव मोजाङा गुलुमुलु। मा? नंगौना नङा?